Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय। Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान बा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। So welcome back to our Gwrlwi channel लोगोफोर। So फिन नोंथांमोनखौ जों Gwrlwi channel लोगो मोनफिनबाय। So दिनै जों 6 लेसननि सिरिज स्टार्ट खालामगासिनो। So नैबे जाबाय जोंनिया पार्ट नम्बर 2। So नोंथांमोना बेसिक खिनाखौ जों सोलोंनांगौब्ला नोंथांमोना पार्ट 1 खौ नायना लाबानो जाबाय। So दिनै जों नै भिडिअ सोलोंगोन जोङो थार बुंथि 6.1 एन्ड थार बुंथि 6.2 आरो बिसोर मोननैया बहुत माने जोबोर इम्पर्टेन्ट आरोना एग्जामनि थाखाय। So आरो नैफोरल' नङा थार नै मोनसे चेप्टारनि माने 6 लेसननि थार बुंथि जायखिजाया थार बुंथि जोंनिया 9था माने 9था थार बुंथि दङ बे 9थानिफ्राय जायखिजाया मोनसे फैथारो। स' बेनिखायनो जों दा थार बुंथिखौ सिरियेलि पार्ट बाय पार्ट जोङो खालामलांखागोन लोगोसे एक्सारसाइसखौबो जोङो खालामलांगोन। स' दा नैबे जाबाय सेकेन्ड पार्टआव जोङो दा थार बुंथि 1खौ सावरायग्रोनोसै। स' दा बेवहायनो जोंनिया मा दोङो जुदि आखान्थि 3नि मोनसे आखान्थिनि लिगै आद्रा मोननै आखान्थिखौ थि बिन्दोआव दानस' जासे बोनाय जायो अब्ला आद्रा मोननै आखान्थिफोरा एखे रुजुथाव रानजायो। स' आं बेखौ बुजायनो कारनै डायग्रामजों बुजायनोसै लोगोफोर। स' दा मोनसे आखान्थिथाम लाबाय ABC बे मोनसे आखान्थिथाम। स' दा बिनि उनाव मा होनो होदों जोंखौ मोनसे माने मा होनदों लिगै आखान्थिनि मोनसे आखान्थिनि थि बिन्दोआव दानस'नाय माने बोनो होदो आरोना मोनसे जायखिजाया मोनसे आखान्थिखौ लिग लानानै नोंथाङा बे मोनसे आखान्थिखौ लानानैबो लिग बोनो हागोन, बे मोनसे आखान्थिखौ लानानैबो लिग बोनो हागोन, बे मोनसेखौ लानानैबो लिग बोनो हागोन। स' नोंथांमोननि गोसो बे आङो एसे नोंथांमोननो बुजिनाय सुबिदा हिसाबै नै मोनसेखौ लानानैनो बिथिं बोनो हाबाय आरोना। स' आं बेखौ मोनसे माबो लोगोफोर मोनसे नैनि लिग जानाय माने BCनि लिग जानाय आङो मोनसे माने सिन बोनाय जाबाय आरो इखौ आं मा होखो लोगोफोर DE होनाय जाबाय। स' बिनिफ्राय नाय जों बिनिफ्राय दा फोरमान खालामनांगौ मा फोरमान खालामनांगौ दा जि बोजोंमोन बे बोनाय आखान्थिया माने बे बोनाय लाइना AB आरो CD आद्रा मोननै आखान्थि होनना लोगोफोर। स' नैनि लिगै बेखौ बोबाय होमबा आद्रा मोननै आखान्थिया मा जागोन ABN AC दा बिसोर मोननैखौ माने एखे रुजुथाव रानो आरोना। स' बेनिखायनो होनदों जुदि मोनसे आखान्थिथामनि ABC आखान्थिनि मोनसे आखान्थिनि जायखिजाया मोनसे आखान्थिनि मोनसेखौ लाबाय आं लिगै आद्रा मोननै आखान्थिखौ थि बिन्दोआव दानस' जासे माने थि बिन्दोआव माखौ दानखो आद्रा मोननै आखान्थिखौ D आरो E बिन्दो लोगोफोर अब्ला आद्रा मोननै आखान्थिफोरखौ दा नै आद्रा जि आद्रा मोननै दङ AB आरो AC खौ एखे रुजुथाव रानो। स' दा आं फोरमान खालामना होनोसै लोगोफोर। स' फार्स्टआव आं फोरमान खालामनांगौबा नोंथांमोना स्टेप मोनथाम खालामबानो जाबाय। फार्स्टआव जि होनाय दङ बेखौ लिरनानै ला, बिनि उनाव जोङो फोरमान खालामनांगौदि बेखौ लिरनानै ला, बिनि उनाव आखिनायखौ नोंथांमोना लिरनानै ला, बिनि आखिनाय जुदि आखिनानै फोरमान खालामनांगौब्ला बिनि उनाव फोरमान होनानै फोरमान खालामलांबानो जाबाय। स' दा आं होनायखौ लिरना लानोसै। होनाय दं होनाय दं ट्रायंगोल ABC आव ट्रायंगोल ABC आव मा होनाय दङ DE पेरेलेल BC बेबायदि होनाय दं लोगोफोर जोंनिया होनाय दंखाय आरोना बे जोंनिया लिगै आद्रा थानाय लिग बोनो होदों। स' दा DE पेरेलेल BC होनाय दङ। स' दा जोङो फोरमान खालामनांगौदि आं जेसेबां सर्ट खालामनो नाजानोसै लोगोफोर फोरमान खालामनांगौदि नैखे हेडलाइन हिसाबै दोन मा फोरमान खालामनांगौ लोगोफोर रुजुथाय होनदों नालाय। स' मा जागोन AD जों नैजों ओमफ्राय AD बाय DB माने ओमफ्राय AE बाय EC। स' मा जागोन बेयाव फोरमान खालामनांगौ दि AD बाय DB इकुवेल टु AE बाय EC। स' जों दा बेखौ फोरमान खालामनांगौ। स' दा फोरमान खालामनायनि आगोलावनो आं मोननैसो हिन्स होना दोननि बेयाव माने बेखौबो जों मिथिनांगौ आरोना। स' नाय मोनसे आखान्थिथामनि जुदि जोङो दब्लायथि दिहुननांगौब्ला मा नांगौ लोगोफोर नैथिं एक्सट्रा स' मोनसे आखान्थिथामनि जोंनो जुदि दब्लायथि दिहुननांगौबा लोगोफोर
नैबे ए नैबे बी नैबे सी जुदि लायोब्ला आखान्थिनि दब्लायथि दिहुननांगौ मा खालामो जोङो आखान्थिनि दब्लायथि इकुवेल टु दा ट्रायंगल ए बी सी नि दब्लायथि इकुवेल टु मा जागोन जोंनिया हाफ इन्टु हासा इन्टु मा जागोन थोंगोर एबा जौथाय बे जाबाय जोंनिया आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय फर्मुला माने आखान्थिथाम ए बी सी नि दब्लायथि इकुवेल टु हासा इन्टु थोंगोर दा नैयावहाय हासाखौ नैखौ लाबाय जोङो दा मा जागोन नैखौ नै मोनसे सावगारिखौ लाबा हासाया बी सी ओमफ्राय थोंगोरा मा जागोन थोंगोरा ए बी थोंगोरा जाबाय ए बी दा बेयो जाबाय जोंनिया आखान्थिथामनि माने दब्लायथि दिहुननाय फर्मुला स' जुदि जोंनिया नैबायदि थायोब्ला आरोना स' आरो नैबायदि थायोब्ला जोंनिया नैबायदि थायोब्ला नैथ' दा नै नाय जोंनिया हमना ला ए बी सी नै मोनसे आखान्थिथामखौ लादो आरो आङो नैखिना जोंनिया एक्सट्रा बुजायदों हा जेखौ जोङो नैखौ फोरमान खालामनो थांनाव नांगौ नालाय स' बेनिखाय आं एसे बुजायनाय जाबाय नाथाय ए बी सी मोनसे मा जोंनिया बे मोनसे आखान्थिथाम स' दा बेनि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायाबो जोंनिया हाफ इन्टु हासा बाय जुदि जोङो नै मोनसे फर्मुलाखौ जुदि बाहायो हासा बाय जौथायखौ जुदि बाहायो जोंना मा जागोन हासाया जागोन बी सी हाफ इन्टु हासानि जायगायाव आं मा लिखो बी सी इन्टु जौथायखौ जोंनिया बेवहाय होनाय गैया लोगोफोर नैथिं बोना लानांगोन जों स' जौथाया मा जागोन दा नैबे ए डि स' जौथाया मा जागोन लोगोफोर ए डि स' थिग बिदिनो आरो मोनसे नैबायदि जुदि थायोब्ला फर एग्जाम्पल नैबे आरोना जेनेबा नैबे हमना ला नैबे नायदों आरोना स' दा बेवहायथ' नैबेथ' जोंनिया जौथाय जानो हाया जौथाय नुनायावनो जौथाय गिदिर नुखाया बाट आरो नंखायाबो आं जौथायबा आखिखायाखै बेखौ जौथाय नङा आरोना दे बे स' दा बिदि जुदि जायोबा जोङो नैथिं बिनि दब्लायथि दिहुननो होयोब्ला जों नैथिं मा खालामना लानो हायो लोगोफोर नैबायदि स्ट्रेट लाइन माने जौथाय थोंगोर बोना लानो हायो लोगोफोर स' दा ए बी सी निखौ आं डि होबाय बोना लानायखौ स' दा हाखान्थिथाम ए बी सी हाखान्थिथाम ए बी सी नि दब्लायथि इकुवेल टु जों मा लिरनो हायो लोगोफोर हाफ इन्टु हासाया मा जागोन नै गासैखौबो लाया दे लोगोफोर जोंना ए बी सी नै मोनसे आखान्थिथामा नालाय स' बिनिखायनो जों हासाया नै बी सी आन्दाज लागोन बी सी ओमफ्राय थोंगोरा नैबे नङा लोगोफोर बेवहाय जोङो ए सिखौ लानो हाया थोंगोरा बे नङा स' थोंगोरा मा जागोन जोंनिया ए डि लोगोफोर स' ए डि स' बेबायदि नैखौबो जोङो बैखौ खालामनो थांबा नोङो बेखौबो माबोरै खालामनायखौ बेखौ नोङो बुजिनांगोन आरोना स' आं दा खाननैखौ खालामनायाव फैफिनबाय जोङो दा एगेन स' दा बेखिनिखौ आं लिरना होबाय दा जों फोरमान खालामनांगौ बेखौ लिरबाय स' दा आखिना लानांगोन बेवहाय लोगोफोर एसे स' आखिनाय स' आखिनाव जों माखौ आखिगोन बिइ आरो सिडिखौ दाजाबनाय जाबाय लोगोसे डि पारपेन्डिकुलार एसि आरो इएन पारपेन्डिकुलार ए बि बोनाय जाबाय दा नाय जों मा होनदों बेयाव बिइ आरो सिडिखौ दाजाबनाय जाबाय स' दा बिइआ मा जागोन दा नैखौ दाजाबबाय बेनिफ्राय सिडि नैखौ दाजाबबाय बिनिफ्राय लोगोसे डि एम पारपेन्डिकुलार एसि माने नै डिनिफ्राय नैथिनि माने एसिनि सायाव नै एसि हांखोनि सायाव नै डि बिन्दोनिफ्राय मोनसे पारपेन्डिकुलार माने थोंगोर नैबे माने पारपेन्डिकुलार बुजायो लोगोफोर थोंगोर बुजायो आरोना स' दा थोंगोर बोनाय जाबाय बिथिं आङो नैबे जोंनिया मा एम माने डि एम नै एसिनि सायाव डि एमखौ मोनसे थोंगोर बोनाय जाबाय लोगोफोर बिनि उनाव आरो इ एन माने इनिफ्राय नै ए बिनि सायाव मोनसे थोंगोर बोलायनो होदो थिग बिदिनो स' दा नैबे मा जागोन बिथिं आङो मा बोखो लोगोफोर इ एन बेखौ बोनाय जाबाय स' दा जों लिरनोसै एबार जों मा खालामसै फोरमान स' आं जेसेबां हायो गुसुं खालामनो नाजादों लोगोफोर नोंथांमोननि खारणे स' फार्स्टआव होनाय थानायखौ लिरना लाबाय बिनि उनाव फोरमान खालामनांगौ दि बेखौ लिरबाय बिनिफ्राय आखिनांगौखौ लिरबाय बिनिफ्राय दा मा खालामगोन लोगोफोर लास्टआव फोरमान स' दा जोङो जों डाइरेक्ट लिखानोसै लोगोफोर आखान्थिथाम डाइरेक्ट लिखानोसै आरो ए डि इ नि दब्लायथि नाय आखान्थिथाम ए डि इ मायाव दं आखान्थिथामा नायग्रोनोसै ए डि इ नाय ए डि इ ना लोगोफोर ए डि इ जुदि ए डि इ आखान्थिखौ लाबा जोंनिया थोंगोरा माबे जागोन लोगोफोर मोननै थोंगोर जाना दङ बेवहाय ए डि इ आखान्थिथामनि थोंगोरा जाना दङ जोंनिया इ एन मोनसे आरो माबे
DM मोनसे लोगोफोर थोंगोरा मोननै जाना दङ बेवहाय DM आरो EM DM थोंगोरखौ लाबा जोंनि हासाया माबे जागोन AE आरो EN थोंगोरखौ लाबा हासाया माबे जागोन जोंनिया DA स' दा जोंनिया मोननै फर्मुला जों दिहुननो हागोन आरोना बेयाव जोङो स' दा दब्लायथि आं EN खौ लाग्रोनि थोंगोर लोगोफोर EN खौ लाबा जोंनि हासाया मा जागोन हासाया जागोन हाफखौ लिरनोसै हाफ इन्टु खेबसे फर्मुलाखौ लानोसै हाफ इन्टु हासा इन्टु थोंगोर बा जौथाइ स' जुदि जोङो EN खौ लायो होनदों हा थोंगोरां होमबाने हासाया माबे जागोन लोगोफोर AD इन्टु थोंगोरा मा जागोन थोंगोरा जागोन जोंनिया EN स' एगेइन आरो खेबसेबाव बिदिनो जोङो ट्रायंगोल ADE नि दब्लायथि थिग बिदिनो आरो खेबसेबाव जों मा लानो हागोन लोगोफोर एबार दानि जोङो EN खौ हासा लादो थोंगोर लादोंमोन ना एबार जों थोंगोर लागोन लोगोफोर DM खौ होमबाना हासाया माबे जागोन AE स' बुजिना लोगोफोर स' बेवहाय मा लिरगोन आङो हासाया माबे जागोन जोंनिया AE थोंगोरा जागोन DM स' मोननै मोनबाय आरोना स' नैखौ आं 1 नाम्बार होबाय बेखौ आं मा नाम्बार होखो लोगोफोर 2 नाम्बार होबाय स' बेनिफ्राय एगेइन आरो हाखान्थिथाम BDE नि दब्लायथि ना एबार मा मोनसे आखान्थियाव लागोन लोगोफोर BDE आं नै फर्मुलाखौ लिरबाय थालिया हा लोगोफोर हासा बाय थोंगोर हाफ इन्टु हासा इन्टु थोंगोर हाफ इन्टु हासा इन्टु थोंगोर बेफोरखौ लिरबाय थानो हागोन बाट लिरबाय थालिया आं बुजिनो हाखादों आरोना दाना BDE नाय लोगोफोर बेवहाय नाय BDE नाय बेवहाय BDE आखान्थिथामखौ जों जुदि लायोबा लोगोफोर जोंनिया नैयाव थोंगोर गैया लोगोफोर नैबे नाय DEB आ जोंनिया नै DE आ थोंगोर नङा थोंगोरा माबे जागोन लोगोफोर नै E बिन्दोनिफ्राय नै N आसो जोंनिया थोंगोर जागोन दानिनो बुजायखाबाय आङो जुदि जोंनिया नैबायदि जायोब्ला नै नाय नैयावनो बुजायदों आङो जुदि नैबायदि स्टाइल जुदि थायोब्ला नैबायदि बेंखा स्टाइल थायोबा जोंना बेखौ मा खालामो आङो नैबायदि जुदि थायोब्ला बेखौ आङो नैबायदि ओरैबायदि बोना लानानै ओरैबायदि जोङो खालामनाय जायो लोगोफोर स' बेबायदिनो नैबे मा जोंनाय नैबे एसे स्टाइला बेंखा जाना दं आं नैबायदि बुजायनो नाजादों नाय नैथिं नायबा नैबे नाय ओरैबायदि बेंखा जाना दङ ना लोगोफोर ओरैबायदि बेंखा जाना दङ स' दा बिनि पारपेन्डिकुलार बोनो गारनाय आङो माखौ लागोन पारपेन्डिकुलार आङो नै मोनसेखौसो लागोन लोगोफोर नै मोनसेखौ लाया हाखान्थिदा मा बेखौनो लागोन जोङो अब्लाबो जोङो नैखौ जोङो लाया नै मोनसेखौसो लागोन थोंगोर स' दा बेनिफ्राय जोङो मा लागोन होनबा दा थोंगोरा जागोन नै BDE खौ लाबा जोंनि थोंगोरा जागोन EN आरो हासाया जागोन DB स' बुजिना लोगोफोर स' दा आं बेवहाय लिरनोसै हाफ इन्टु स' हासाखौ लिरग्रोनोसै हासाया जागोन जोंनिया DB आरो थोंगोरा जागोन EN बेखौ होनसै आङो 4 नाम्बार एबार एगेइन जों माखौ लालायनोसै लोगोफोर एगेइन एबार DBE खौ लादोंना एबार लानोसै जोङो DEC बा ECD जायखिजाया लानो हागोन आरोना आङो DCE हिसाबैसो लानोसै स' हाखान्थिथाम DCE नि दब्लायथि हाफ इन्टु हासा ना बेयावबो एखे जोंनिया दानि जेरैबायदि जोङो BDE खौ जेरैबायदि जोङो थोंगोरखौ बेखौ हमदोंमोन बेथिंनाबो एखे जागोन आरोना DEC नि थोंगोरा माबे जागोन लोगोफोर जोंनिया जागोन बे दानिनो बुजायखाबाय आं बेखौ मानो लायो जोंनिया जुदि थोंगोर गैयाबा बेबायदि बोनाबाबो जोङो थोंगोरखौ दिहुनना लानो हायो स' नैबे मा थोंगोरा मा जागोन DM आरो हासाया मा जागोन लोगोफोर हासाया जागोन जोंना EC स' बेवहाय मा जागोन हासानि जायगायाव EC इनिफ्राय थोंगोरा जागोन जोंनिया DM बेखौ होनसै आङो 5 नाम्बार लोगोफोर स' दानिया जोङो दानिया जोङो 1 नाम्बारजों 4 नाम्बारखौ राननोसै 1खौ 4 जों राननोसै 3खौ 2खौ आंनिया एसे माबा जाबाय नैबे 3 जायो नैबे 3 नाम्बार हा लोगोफोर नै दा 3 नैबे 4 सरि 1 2 3 4 दाना 1खौ 3जों राननोसै ओमफ्राय बै 2खौ 4जों जोङो राननो गोसोबा राननो हायो आं फोरमान खालामनांगौ नालाय स' बेनिखायनो आङो रानदोनोसै स' देयारफर 1खौ माजों रानगोन लोगोफोर 1खौ आङो 3जों स' दा बेबायदि जुदि रानोब्ला जोंनिया मा जागोन गोजौहाय मा जागोन नैयाव 1नि गोजौहाय नै बायदि बुजायबा माने मा नैबे फार्स्टनिया गोजौ खारगोन नै उननिया सिङाव फैगोन आरोना स' आखान्थिथाम ADE नि दब्लायथि इकुवेल टु नैथिं मा दङ हाफ इन्टु AD सानजाब EN बेनिफ्राय सिङाव मा जागोन 3 नाम्बारनिया जागोन लोगोफोर 3 नाम्बार मा दङ BDE हाखान्थिथाम BDE नि
दब्लायथि इक्वल सरि निउ इक्वल जाया निना मा दङ BD निया हाफ इनटु DB सानजाब EN स' दा नाय बेयाव हाफ हाफ केन्सेल इनिफ्राय EN लोगोफोर मा जाखो जोंना EN केन्सेल जाबाय स' इक्वल टु मा जाखो जोंनिया मा थाखो मा आग्लायखो AD बाय DB नैखौ आं मा नाम्बार होगोन बेखौ आं लोगोफोर मा नाम्बार होनसै 5 नाम्बार होनसै स' बिनि उनावहाय जों मा खालामगोन एबार जोङो खालामगोन नैखौ 4 जों रानलायगोन स' एबार दानिनि बायदिनो सेम खालामदो माबायदि नैबायदि 2 राननाय सिम्बलखौ होनानै बेबायदि स' बिनिफ्राय गोजौहाय मा जागोन 2 नाम्बारखौ फार्स्ट लिरगोन 2 नाम्बाराव मा दङमोन जोंनिया 2 नाम्बाराव दङमोन ADE हाखान्थिथाम ADE नि दब्लायथि इक्वल टु मा दङ हाफ इनटु AE इनटु DM बिनिफ्राय सिङाव मा जागोन जोंनिया हाखान्थिथाम DCE नि दब्लायथि स' दा हाखान्थिथाम DCE नि दब्लायथि DCE आ बोरै लोगोफोर DCE आ नैया दा बावैसो दिहुननानै होनबाय आं मा जागोन हाफ इनटु EC इनटु DM हाफ इनटु EC इनटु DM स' दा नै हाफदों बे हाफदों केन्सेल DM केन्सेल स' मा जागोन जोंनिया AE बाय EC स' मा जाखो लोगोफोर AE बाय EC आरो मोनसे बुस्थु रोंनांगोन लेगनियाव मोनसे जों रोंनांगोन जे जों मिन्थिगौ जों क्लास 9 आव मोनदों बेखौ नोंथांमोना जुदि क्लास 9 आव एसे मोजाङै फरायदोंब्ला नोंथांमोना बुजिगोमोन दा बे माबायानो जाबाय जोंनिया मोनसे आं बुंना होनसै हौवाजोंनो माने एखे हासा आरो लिगनि गेजेराव थानाय आखान्थिथामफोरनि दब्लायथिफोरा मा जायो लोगोफोर समान जायो फर एग्जाम्पल आं मोनसे निथिं आखिनानै बुजायनोसै हमना ला नैसोर मोननैया मा हमना ला लिग लोगोफोर बिसोर मोननैया लिग आरो हमना ला नै मोनसेया नैखौ जोङो बिसोर मोननैया लिग लोगोसे नै मोनसेखौ आखान्थिथामनि नाय नै मोनसे आखान्थिथामनि हमना ला हासाया नैबे आरो मोनसे बिदिनो आखान्थिथाम आं बिथिं आखिबाय नैबायदि थ' दा नैबे मोनसेया नै ABC आरो PBC आरो ABC नि हमना ला नैबे जोंनिया BC आ मा हासा अब्ला जोंनिया मा जागोन लोगोफोर बेबायदि जुदि लिगनि गेजेराव मोनसे हासानि सायाव जुदि लिगनि गेजेराव मोननै आखान्थिथाम थायोब्ला अब्ला जोंनिया मा जायो आखान्थिथाम ABC आरो आखान्थिथाम PBC नि दब्लायथिफोरा जोंनिया मा जायो लोगोफोर सेम जायो माने एखे जायो थिग बिदिनो जों जुदि नैखौ नायोबा BDE आरो CED बेयो जोंनिया DE आरो BC आथ' लिग नैया होनाय दंखायो आरो लिगनि गेजेराव नायनांगौ नङा लिगनि गेजेराव जोंनिया बिसोर मोननै लिगनि गेजेराव आरो हासाया जोंनिया DE बे मोनसे हासानि सायावनो DBE आरो ECD आ जोंनिया मा जाना दोङो माने गसंना थानाय बायदि जाना दोङो आरोना स' अब्ला जोंना दा मा जागोन बे दानिनि बुंनाय बायदि जोंनिया DBE आरो DCE नि आखान्थिथामफोरनि दब्लायथिफोरा मा जागोन लोगोफोर समान जागोन स' देयारफर लिरनोसै आं नैथिं नेउन लिरखानोसै लोगोफोर बेवहायनो लिरना होनसैना आङो स' इमप्लाइज देट नै DCE नि जायगायाव जों मा लिरनो हागोन दा देयारफर BDE नि दब्लायथि होननानै डाइरेक्ट लिरना होखाबानो जाबाय बेनिफ्राय सानैया बेनो थाबाय ADE नि दब्लायथि बेनो थाबाय लोगोफोर बेनिफ्राय बिथिंनियाबो बेनो थाबाय AE बाय EC नैखौ आं होनसै 6 नाम्बार स' नाय बेखौ आं नैनि जायगायाव बेनि जायगायाव आं बेखौ मानो लिरनो हाखो लोगोफोर दानिनो बुजायबाय जे जोंनिया एखे हासा आरो लिगनि गेजेराव थानाय आखान्थिफोरनि दब्लायथिया मा जायो लोगोफोर समान जायो बिनि रिजनखौ लिरोबा नैथिं ओरैबायदि नैबायदि ब्रेकेट होनानै सिन्स होननानै लिरबानो जाबाय जे मानोना एखे हासा आरो लिगनि गेजेराव थानाय आखान्थिफोरनि दब्लायथिफोरा समान स' बेबायदि सिम्पल लिरना होबानो जाबाय स' दा नाय नोंथांमोना मा मोनगोन नाय बेवहाय मा मोनखो जोङो नै 5 नाम्बाराव नैथिं मा दङ नाय लेफ्ट हेन्ड साइडथिं ADE नि दब्लायथि बाय BDE नि दब्लायथि
6 नाम्बारावबो मा दङ जोंनिया लेफ्ट साइडथिं AD नि दब्लायथि BD नि दब्लायथि स' दा 5 आरो 6 निफ्राय जों मा लिरनो हायो जिहेतु बिनि नैजों आरो नैथिं समान जाबाय स' मा लिरनो हागोन आरो 5 आरो 6 निफ्राय जों मा लिरनो हागोन AD by DB इक्वल टु AE by EC मानोना जों नैबायदि लिरनो हायोना लोगोफोर जुदि A इक्वल टु B जायोबा A इक्वल टु B आरो A इक्वल टु C जायोबा जोंना मा जागोन B इक्वल टु C स' जों नैबायदि दा जोङो बेखौ लिरनो हायो स' देयारफर निउनो लिरना होदो लास्टआव स' देयारफर 5 आरो 6 नि फ्राय मोनो AD by DB इक्वल टु AE by EC नाय जोंनिया फोरमान जाबायना लोगोफोर AD by DB इक्वल टु AE by EC फोरमान खालामनो होदोंमोन ना बेखौ या AD by DB इक्वल टु AE by EC स' जोंनिया दा लास्टआव नोंथांमोना लिरना होबानो जाबाय स' लास्टआव लिरना होदो जे फोरमान जाबाय होननानै लिरना होबानो जाबाय लोगोफोर स' आंना एसे गासैखौबो खेबसेयावनो दिन्थिना होनो हानाय जादिया लोगोफोर स' नोंथांमोना बेखौ पार्ट वाइज नायलांबानो जाबाय स' दा नैबे जोंनिया नैबे नैनिफ्राय नैबायदि ओरै नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ पस्ट खालामना लानानै नायबानो जाबाय ना फार्स्टनिफ्राय स' बेखिनियाव आं मोनसे पेजआवनो खालामनानै जाबाय नैथिंनिया नङा लोगोफोर स' बिथिंनिया आं जास्ट दानि बुजायना होनायसो जादोंमोन स' दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट थार बुंथिखौबो जों सावरायदोंसै लोगोफोर दा स' लोगोफोर एबार थार बुंथि 6.2 खौ जों सावरायलायनोसै स' 6.2 मा दोंनाय थार बुंथि जुदि दोंसे हांखोआ आखान्थिथामनि मोननै आखान्थिफोरखौ एखे रुजुथायाव रानो अब्ला हांखोआ थामथि आखान्थिनि लिक जायो स' जोंनिया बे माने फार्स्ट थार बुंथि 6.1 नि माने उल्था अपोजिट जों थार बुंथि 6.1 आव मा बुजायदोंमोन जे जोंनिया जुदि DE जों BC जों जुदि जोंनिया लिक जायो अब्ला जोंनिया AD by DB AE by EC जायो माने एखे रुजुथायाव थायो एबारनिया जों फोरमान खालामनांगौ जोंनिया रुजुथायाव थायोब्ला लिक जायो स' दा आं एसे होना होनसै स' जोंनिया फार्स्टआव होनायदोंमोन फार्स्ट नाम्बाराव DE पेरेलेल BC नि बायदि होनायदोंमोन आरोना जोंनिया फार्स्ट 6 पइन्ट बेनिफ्राय जों फोरमान खालामनांगौ AD by DB इक्वल टु AE by EC नैखौ फोरमान खालामनांगौमोन जों फार्स्ट थार बुंथियाव 6.1 आव नैबे होनायदोंमोन बेखौ जों दिहुननांगौमोन बाट एबारनिया मा लोगोफोर नैबे होनाय दोङो जोंनो नैखौ दिहुननांगौ स' एबारनिया उल्था आरोना लोगोफोर स' नैबे होनाय दोङो जोङो बेखौ फोरमान खालामनांगौ स' दा फोरमान खालामनो कारने जोङो स्टेप बाय स्टेप नोंथांमोन आं खालामना होदोंसै लोगोफोर स' दा दानि बायदि फार्स्टआव होनाय दोननायखौ लिरनो लानोसै होनाय दं आखान्थिथाम ABC नि AD by DB होनाय दोङो इक्वल टु AE by EC होनाय दोङो आरोना जेराव नैखौ आं 1 नाम्बार होखा होनसै लोगोफोर जेराव DE आ BC नि लिक नङा स' आं बेखौ लिक नङा होनना हमग्रोना लानांगोन लोगोफोर स' नोंथांमोना जुदि DE आ BC नि लिक होनना जुदि हमना लायो अब्ला जों डाइरेक्ट फोरमानखौनो खालामखाना होनाय जागोन लोगोफोर मानो होनबानाय जुदि DE आ जुदि BC नि लिक जायोब्ला जोङो थार बुंथि 6.1 बायदि जोङो मा लिरनो हाखाबाय माथो बे रुजुथाय जाबाय स' रुजुथाय जाबाय लिक जायो स' एखेयानो जाबाय स' बेनिखायनो दा बेखौ जोङो DE आ जोंना BC नि लिक नङा होननानै फार्स्टआव जोङो हमना लाग्रोबाय आरो जोंखौ बेखौनो फोरमान खालामखानो होदोंमोन लोगोफोर स' दानाय बिनि उनाव फोरमान खालामनांगौ दि होनना लिरनोसै दा एबार फोरमान खालामनांगौ दि नैखौ हेडलाइन दोनबाय फोरमान खालामनांगौ मा खालामनांगौ DE पेरेलेल BC स' दा बेखौ जों फोरमान खालामनांगौ लोगोफोर दा आखिना लानोसै माबायदि आखिनांगौ स्टेपफोरखौल'सो गोसोआव लाखिब नोंथांमोना एसे नायबानो हमनो हागोन आरोना बेखौ माबायदि खालामो स' स्टेपखौ गोसोआव लाखिबानो जाबाय स' आखिनायाव जों लोगोफोर बेखौ जोङो मोनसे नैबायदि लिगा नैखौ दा ओरैबायदि आखिना लानांगोन नैखौ EDS होदो आरोना बिजाबनि बायदिनो आं लिरना होबाय स' दा बेखौ EDS होनायनि मिनिङानो जाहैबाय जोंनिया मिनिं माने EDSखौ बेखौ जोङो माबायदि आखिदो लोगोफोर BC जों बेखौ लिक जिहेतु जोंनिया DE खौ जों फार्स्टआव लिक लायाखै हा लोगोफोर स' जोङो EDSखौ जोङो BC नि लिगै बोनाय जाबाय होननानै जोङो माने बोनानै लाबाय स' बेवहाय लिरनोसै आरोना बेवहाय मा होनखो आङो DE डेस माने DE डेस पेरेलेल BC बोनाय जाबाय
माने DE A डेस माने BC जों पेरेलेल DE डेस बोनाय जाबाय आरोना स' दा दानिया जोङो फोरमान खालामदोंसै लोगोफोर आं जेसेबां हायो नोंथांमोननो गुसुङै खालामना होनो नाजागासिनो हा एसे ट्राइ खालामगासिनो स' दा आं लिरखानोसै जिहेतु DE डेस पेरेलेल BC जोङो थार बुंथि नैखिना नङा हा नैखिना आं दानि बुजायसिमोन थार बुंथि 6.1 नि फ्राय जों मोनो नाय थार बुंथि 6.1 निफ्राय जों मा लिरनो हागोन लोगोफोर जों थार बुंथि 6.1 आव रुजुथाय लिक जायोबा रुजुथाया समान जायो होनदोंमोन ना स' बिनिखायनो मा जायोमोन जोङो नाय जिहेतु DE आ नैनि लिक जाना दङ स' जों मा लिरनो हागोन AD बाय DB आरो AE डेस बाय E डेस C स' थार बुंथि 6.1 निफ्राय फैदों आरोना बियो स' मा लिरनो हागोन जों दा एबार AD बाय DB इक्वल टु AE डेस बाय E डेस C स' बेखिनिखौ जों लिरबाय बेखौ आं मा होनसै लोगोफोर नै होनसै दा जोङो नाय से नाम्बाराव जोंनिया मा दङमोन से नाम्बाराव लेफ्ट हेन्ड साइड AD बाय DB नै नाम्बाराव मा दङ लेफ्ट हेन्ड साइड AD बाय DB स' दा 1 आरो 2 निफ्राय जों मा लिरनो हायो स' देयारफर 1 आरो 2 निफ्राय जों मोनो 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन बिनि राइट हेन्ड साइडजों बिनि राइट हेन्ड साइड इकुवेल जाना लिरनो हायो ना स' दा AE इकुवेल टु EC बे मा जागोन A इकुवेल टु AE बाय EC इकुवेल टु मा जागोन जोंनिया AE डेस बाय E डेस C बुजिना लोगोफोर जिहेतु नैबायदि दानिनि बायदि बुजायखाबाय जिहेतु A इकुवेल टु जुदि B जायोबा A इकुवेल टु जुदि C जायोबा जों मा लिरनो हायो B इकुवेल टु C नैखौ जों लिरनो हायो नैसोर मोननै नैबे 1 नैबे 2 दा 1 आरो 2 निफ्राय जों मा लिरनो हायो B इकुवेल टु C ना जिहेतु जोंनिया नै साइडथिं लेफ्ट हेन्ड साइडथिं जोंनिया बेयावबो AD बाय DB दङ आरो नैयावबो मा दङ AD बाय DB स' नैजों आरो जोङो बेजों मा जाखो इकुवेल लिरबाय स' दा फोरमान खालामनो थाखाय जों मोनसे टेकनिक खालामनांगोन नैयाव जोङो फारनैथिंबो से दाजाबना होनांगोन बे मोनसे रुल आरोना बेवहाय जोङो बेबायदि खालामबासो जोङो फोरमाना मोनहैगोन आरोना स' दा बेखौ जोङो बेबायदि A बाय EC गोसोआव लाखिबानो जाबाय नैयाव से दाजाबनांगौ होननानै उफाय गैया गोसोआव लाखिनो हायाबा एग्जामाव मार्क्सबो मोननाय नङा नोंथांमोना स' गोसोआव लाखिबानो जाबाय बेखौ से मोनसेथिंल' दाजाबबा जाया जोंना मोनसेथिंल' दाजाबबा जोंना मिस्टेक जागोन स' मोननैथिंबो आं दाजाबना होबाय स' मोननैथिंबो दाजाबनाय जाबाय स' इमप्लाइज देट दाजाबबानो मा जागोन EC दुसासा लागोन आरोना एबार नैबे 1 दङ बेयावबो 1 दङ स' 1 आरो EC नि दुसासा EC जों EC खौ रानबा सेजों AE सानजाबबा दुसासा लानो गासैबो रोंखागौ होनना आं हमना लाखाबाय दा एगेन नै 1 जों EC खौ रानबा EC मोनगोन EC जों से सानजाबबा मा मोनगोन जोङो EC खौ मोनबाय थिग बिदि बिथिंखौबो ला नोंथांमोना दुसासा E डेस C 1 जों दुसासा E डेस C जों E डेस C खौ रानबा सेजों बेखौ सानजाबा E डेस खौ मोनबाय स' जा सेजों बेखौ रानबा बेखौनो मोनगोन दा बेजों सेखौ सानजाबा मा मोनगोन E डेस C स' नाय बेवहाय नाय AE प्लास EC नाय मा मोनगोन AE प्लास EC जों मा मोनगोन AE जों EC जों दाजाबबा जों मोनगोन AC स' नैयाव जों मा लिरनो हायो जोङो AC डायग्रामनिफ्राय मोनो आरोना बेयो दा बिदिबो AE डेस प्लास E डेस C AE डेस प्लास E डेस C बेखौबो मा लिरनो हायो जोङो AC बिनि जायगायावबो जों मा लिरनो हायो AC इकुवेल बाय मा जागोन बेयो E डेस C सावगारिनिफ्राय मोनो होनना लिरबानो जाबाय सावगारिनिफ्राय मोनो दा EC मा जाखो लोगोफोर केन्सेल जाबाय आरोना स' इमप्लाइज द निउ मा जाखो 1 बाय EC इकुवेल टु 1 बाय EC डेस दानिखौ नायखौ उल्टायना होनसै उल्टायना मा जाखो EC जाबाय बेवहाय मा जाखो E डेस C जाबाय नाय जोंनिया दा EC आरो E डेस C जों माला समान जागोन जोंनिया मा मोनखो जों दा जों मोनबाय जे EC जोंनो E डेस C आ जोंना इकुवेल होनना मोनबाय लोगोफोर स' दा जोंनिया नाय बिसोर माला समान जागोन जेब्ला E आ माने मोनसे बिन्दोआवनो थायो अब्ला समान जागोन ना जुदि E आ जुदि नैखिनाव आलदा E आ नैखिनाव E डेस आ नैखिनाव बेबायदि जुदि आलदा थायोब्ला जोंनिया मालाबाबो EC जों E डेस C जों जोंनिया समान जानो हानाय नङामोन स' दा जोङो दा मोनसे सेन्टेन्स लिरनो हागोन दा देयारफर नैनि उनाव लिरबाय देयारफर जों नुबाय दि E आरो E डेस आ मोनसे बिन्दोआव थायो थामहिनबा मा लिरनो हागोन जोङो
DE देशआ DE नि सायाव थायो स' थामहिनबा मा जाखो जोंना DE देशआ DE नि सायाव थायो अबभियासलि ना लोगोफोर बे जुदि जोंना जुदि DE देशआ जुदि DE नि सायाव जुदि थायाब्ला जोंनिया माबायदि समान जानो हागोन नै सावगारियाव जुदि जोंना नैबादि जुदि E देशआ जुदि E नि सायाव जुदि थायाब्ला E देश C आरो EC जों माबोरै समान जानो हागोन लोगोफोर स' बेनिखायनो जों मा बुंगोन E देश C जों माने E आ नैनि सायाव थायो एबा नैबे नैनि सायाव थायो आरोना स' therefore लिरनो हायो जोङो therefore DE dash parallel BC एबा DE parallel BC स' नाय जुदि जोंनिया बिदि जुदि थायोब्ला जोंने अलरेडि जों हमना लाखादों जों आखिखादोंमोन जे DE dash parallel BC स' DE dash parallel BC स' दा DE dash जुदि जिहेतु जोंना DE आ DE dash नि सायाव थायो अब्ला DE dash नि जायगायाव जों मा लिरनो हायो लोगोफोर DE लिरनो हायो स' बेनिखायनो आं DE dash नि जायगायाव आं मा लिरखो DE dash मोननो नङा होननाय मोनसे DE dash नि जायगायाव जों मा लिरखो लोगोफोर DE लिरबाय स' दा जाय बेनो आरोना जोंनिया स' जों दा बेखिनिखौनो फोरमान खालामनाय जाबाय स' नैबे आरो 6.1 आरो 6.2 6.1 खौ हाबानो 6.2 खौबो हाखागोन नोंथांमोना आरो 6.2 खौ जुदि हायोब्ला 6.1 खौबो एसे हिन्स मोनखागोन नोंथांमोना खालामनो स' जों बे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय जों नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो 6.2 निफ्राय जों सावरायगोन आरो जेसेबां थार बुंथि दङ जोङो सावरायलांगोन नोंथांमोना सिन्था खालामनो गोनांथि गैया स' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव सावरायनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय